खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ आंनि एसबी बड निउज चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो गोख्रैथिजों खारनाय डाम्पारा गंसे बाइकखौ सौख्रांनायाव बिहुलाल बर'नि गाज्रि जोखोम बे जाथाया चिरां जिल्ला बिजनीनि 1 नं भेटागावआव जादों बिहुलाल बर'आ बाइकजों बिजनीनिफ्राय गावनि न'फारसे थांगासिनो दंमोन बेयावनो उनथिंजायनिफ्राय गोख्रैथियै खारबोनाय गंसे डाम्पारा बिथांनि बाइकखौ सौख्रांनानै 100 मिटारसिम लांखारदों जाय जाथायजों बिथाङा जिउ रैखा मोननो हादोंब्लाबो गोब्राब जोखोम जादों जाथाय जानाय उनाव बिथांखौ बिजनीनि देहा फाहामसालियाव थिसननाय जादोंमोन नाथाय गोब्राब जोखोम जानायनि थाखाय बिथांखौ बङाइगावनि लवार आसाम देहा फाहामसालियाव दैथायहरनाय जादों जाब्रबथाय जानाय थिलियाव पुलिसा थांनानै डाम्पार सालायग्रा हजरत आलीखौ हमनायजों लोगोसे पुलिसा डाम्पार गारिखौबो जब्द खालामदों मख'नो गोनांदि बिहुलाल बर'आ बिजनी मंगलियानि थागिबिमोन आरो बिथाङा पस्ट अफिसनि सासे मावथिमोन अल आसाम ट्राइबेल स्टुडेन्ट्स इउनियननि बाक्सा डिस्ट्रिक्ट कमिटिखौ दानायाव अल आसाम ट्राइबेल स्टुडेन्ट्स इउनियननि दैदेनगिरि राजु देउरि बिथांजों लोगोसे माखासे बिबानगिरि बिथांमोनहा बाहागो लादोंमोन बेयाव बाहागो लानानै बिथांमोना आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मानि हेंथा माखासे गोख्रों राव बुंथिदों बिथांमोना बुंथिदों दि बावैसो सिगां नगावआव एनकाउन्टार खालामजानाय आसुनि दैदेनगिरि कीर्ति कमल बराया बिजिरनाय मोननो हाबाय बे एनकाउन्टारनि 7 साननि गेजेरावनो दायनिगिरिया सोर बेखौ नायबिजिरनानै नांगौ बायदि साजा होनाय जागोन होननानै आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुंथिदोंमोन आरो जेरै बुंनाय एरैनो खालामदोंबो डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा जाय आसाम पुलिसा कीर्ति कमल बराखौ आयेन बेरेखायै गुलि गावदोंमोन बे पुलिसखौ सासपेन्ड खालामनायजों लोगोसे नगावनि एसपी आनन्द मिश्राखौबो ट्रान्सफार खालामनाय जादों नाथाय गुबुन फारसेथिं थांनाय दान मोननै सिगां जोंसार मुसाहारि आरो जनक कुमार ब्रह्मखौ क'क्राझाराव आसाम पुलिसा साजायनानै एनकाउन्टार खालामदों नाथाय बेनि सायाव सिबिआइ नायबिजिरनाय एबा जुडिसियेल नायबिजिरनाय एबा गोजौ थाखोनि नायबिजिरनायनि थाखाय डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा जेबो राहा लायाखै बेनि अनगायैबो जायनाखि पुलिसा ट्राइबेलनि सायाव गुलि गावदों आरो पुलिसा सासे सोरखारि मावथि बेनिखायनो SC/ST प्रिभेन्शन अफ एट्रसिटिज एक्टनि बायदियै आसाम सोरखारनिफ्राय अनसुंथाइ होनो नांगौमोन नाथाय बेखौबो होआखै आरो बे एक्टनि गेजेरजों केसआबो रेजिस्टार जानांगौमोन नाथाय दिनैसिमबो केसआबो रेजिस्टार जायाखै बेयो ट्राइबेलनि सायाव इनाय खालामनाय जादों बेनि अनगायैबो साननैसो सिगां हाग्रा बिफाननि मावथिफोरा बरसिं टिसुखौ गरबा गरद गुलि गावनानै बुथारदों बिनि सायावबो डक्टर हेमन्त बिश्व शर्माया जेबो आयेननि राहा लायाखै फरेस्ट राइट्स एक्ट 2006 नि बायदियै ट्राइबेलफोरा हाग्रायाव थानो मोननायनि मोन्थाय दं जाय मोन्थायखौ आयेनानो होदों आरो ट्राइबेलफोरखौ रैखाथि होनो थाखायनो बे आयेनखौ बानायनाय जादों नाथाय ट्राइबेलफोरनि सायाव ट्राइबेल नङै सुबुंफोरा इनाय खालामबोदों नासयबोदों आरो बिजिरनाय होबाखै होननानै फोरमायथिदों ट्राइबेलफोरनि सायाव जि इनाय जाबोदों बेफोरनि बिजिरनायखौ होआब्ला ट्राइबेलनि थाखाय नांगौ बायदि खामानि मावनो जैग' गैयि ट्राइबेलनि MP MLA फोर जायफोर बिथांमोनहा आसाम सोरखारजों दङ आरो आसाम सोरखारनि इएसमेन जानानै दं अदेबानि आसाम सोरखारा जि बुङो बेखौनो नंगौ होनग्राफोर दङ बिथांमोनखौ फैगौ बिसायख'थियाव बिदाय होगोन होननानैबो बुंथियो बिथांमोनहा बेनि अनगायैबो बिथाङा बुंथिबावदों दि डक्टर हेमन्त बिश्व शर्माया बिसायख'थिनि समाव ट्राइबेल सुबुंफोरखौ रैखाथि होगोन होननानै बुंथिदोंमोन नाथाय थांनाय बावैसो सिगां गुवाहाटीनि नलपारायाव बर' सुबुंफोरखौ होखारदों ब्राजिलनि पेट्र'पलिस सिटीआव गिख्रंथाव दैबाना जादों जायजों दासिम सा 117 सुबुंनि जिउ खहा जाबाय रिपर्टनि बायदिब्ला थांनाय 100 बोसोराव ब्राजिलनि पेट्र'पलिस सिटीआव बेबायदि अखा आरो बारहुंखा बारफेराखैमोन जायनि थाखाय दैबाना जानाय आरो बारहुंखा बारनायजों थेर बेथेर जानायाव ओनसोलावनो मोनसे गोदान महर लादों गासैबो थेर बेथेर सिलिंखार जाजोबदों जाथायजों गासै सा 117 सुबुंनि जिउ खहा जादों 100नि गोबाङा गोमानानै दङ आरो 300नि गोबांखौ रैखाथिनि थाखाय रिलिफआव दोनहैनाय जादों बे जाथायजों लामाफोरा गेदेर दैमानि महर लादों बिफां लाइफां न' बांफोरा बुखारलांजादों गोमानानै थानाय सुबुंफोरखौ नागिरनाया गोरलै एबा जाथावनायानो नङा होननानै बुंथिदों रैखा खालामग्रा हान्जाया गोमानानै थानाय सुबुंफोरखौ न'खरनि सुबुंफोर आरो रैखा खालामग्रा हान्जाया दैबानायाव थालांनाय हाब्रुखौ बुरखांनानै नागिरदों खायसेखौ बिल्डिं गुग्रुबनाय सिङाव नागिरदों बेबायदिनो मोनसे गिथावना थासारि सोमजिदों ब्राजिलाव थैनाय सुबुंफोरखौ जोबथा बिदाय होनो थाखायबो बेबायदि थासारि गैया जाय जोबोद दुखुनांथाव जाथाय जादों होननानै फोरमायथिदों NIA सासे बारग' अफिसारखौ पाकिस्ताननि उदखारि हान्जा लास्कार-इ-ताइबानो माखासे सेन्सिटिभ केस एबा खोन्थाजाथावै केसफोरनि फोरमानपत्रखौ दैथायहरखुमानायनि दायाव एरेस्ट खालामनाय जाबाय नेशनेल इनभेस्टिगेशन एजेन्सि NIA नि बारग' SP अरविंद दिग्विजय नेगी बिथांखौ NIA आ एरेस्ट खालामदों IPS अफिसार अरविंद
दिक विजय नेगिया 11 बोसोर NIA आव खामानि मावदोंमोन आरो मोनसे समाव बिथांनो जम्मु एन्ड काश्मीरनि मोनसे टेरर फान्डिं केस अदेबानि उदखारिफोरनो रां हरनायनि मोनसे केसखौ सामलायनायनि बिबानखौ होदोंमोन। बेयावनो माखासे सेन्सिटिभ केसनि फोरमान पत्रफोरखौ पाकिस्तानी उदखारि हान्जा लाश्कार-इ-ताइबानो लिक खालामदोंमोन। बे केसआवनो NIA आ बिथांखौ एरेस्ट खालामदों। मख'नो गोनांदि अरविन्द दिक विजय नेगिया सिमलानि SP महरै खामानि मावगासिनो दंमोन। बेयावनो अरविन्द दिक विजयआ सेन्सिटिभ केसनि डकुमेन्टफोरखौ लिक खालामनायखौ खौरां मोननानै बिथांनि हिमाचल प्रदेशनि न'आव रेड खालामदोंमोन। बेयावनो माखासे फोरमान पत्र मोनदों आरो बेनि उनावनो बिथांखौ NIA आ एरेस्ट खालामदों। अल आसाम ट्राइबेल स्टुडेन्ट्स इउनियननि बाक्सा डिस्ट्रिक्ट कमिटिखौ गोदानै दानाय जाबाय। त्रयलोकजित गयारी बिथांखौ आफादनि आफादगिरि महरै सायख'नाय जादों। अल आसाम ट्राइबेल स्टुडेन्ट्स इउनियन आफाद दानायनि सायाव आफादनि दैदेनगिरि बिथांमोनहा बुंथिदों दि बे आफादनि गेजेरजों ट्राइबेलफोरनि मोनथायनि थाखाय नांनाया गोनां आरो बे आफादनि गेजेरजोंनो गासै आसामनि ट्राइबेलफोरा ज' जानानै मोनथायनि थाखाय नांनो नांगोन। आसामाव थानाय ट्राइबेल सुबुंफोर बर', गार', राभा, मिसिं गासैबो गाव गावनि हारिखौ दानायाव गावजों गाव आलदा आलदा जाजोब्बायमोन आरो जोंनि गेजेराव फारागथियाबो बांलांनो हमबायमोन। नाथाय दा ज' जानायनि सम फैबाय, मोनथायनि थाखाय नांनायनि सम फैबाय। दिनैनि समाव बर'फोरा होखारजादों, गाबोननि समाव मिसिं, बेनि उनाव राभाफोरा होखारजागोन। बे समाव जोंनि ट्राइबेलनिफ्रायनो गोबां दैदेनगिरिफ्रा माहारियारि आफादनिफ्राय थांनानै राजखान्थिनि दैदेनगिरि जाहैदों, जेरै एबसुनिफ्राय प्रमद बर', उरखावगोरा ब्रह्म, मिसिंनिफ्राय डक्टर रनज पेगु। नाथाय बिथांमोनहा राजखान्थिनि दैदेनगिरि जाहैसेयावबो गाव गावनि हायावनो ट्राइबेल बिदा फंबायफोरा होखारजादों। बेफोर गासैबो जोंनि मोनथाय एबा ट्राइबेलफोरनि मोनथायखौ मिथियैनि थाखायनो जानो मोन्दों। बेनिखायनो बे आफादनि गेजेरजों SC/ST प्रिभेन्सन अफ एट्रसिटिस एक्ट, लेन्ड एन्ड रेभिनिउ एक्ट, फरेस्ट डुवेलार्स एक्ट बेफोर आयेननि सोमोन्दै सांग्रांथि होनाय जागोन होननानै फोरमायथिदों। बे समाव अल आसाम ट्राइबेल स्टुडेन्ट्स इउनियननि बाक्सा डिस्ट्रिक्ट कमिटिखौ दादों। फैगौ दाननिफ्राय गुबुन गुबुन जिल्लायावबो बे हाबाफारिखौ लागोन होननानै फोरमायथियो बिथांमोनहा। जायनाखि आसामाव ट्राइबेलनि सुबुं अनजिमाया गुबुन हारि मारवारि, बेंगलिफोरनि सुबुं अनजिमानि रुजुनायाव खम जालांगासिनो दङ आरो ट्राइबेलफोरनि जि जेंनाफोर हानिफ्राय लानानै सोलोंथाइनि जेंना, देहा सावस्रिनि जेंना आरो ट्राइबेलफोरनि सायाव जि इनाय जागासिनो दङ, बियो मोनसेनि उनाव मोनसे बांलांगासिनो दं। बेनिखायनो गासैबो ट्राइबेलफोरानो ज' जानानै ट्राइबेलनि मोनथायनि थाखाय नांनो नांगोन होननानै फोरमायथियो बिथांमोनहा। बर' सावथुन मुलुगनि मुंदांखा फावखुंगुर जोंस्रां ब्रह्म एबा फैलाजे बरगयारी बिथाङा बर' सिने आर्टिस्ट एस'सिएशननि फोसावदिं नेहाथारि बिबाननिफ्राय ओंखारबाय। गावनि माखासे उसुबिदानि थाखायनो बर' सिने आर्टिस्ट एस'सिएशननि फोसावदिं नेहाथारि बिबाननिफ्राय ओंखारदों होननानै फोरमायथिदों बर' सावथुन मुलुगनि मुंदांखा फावखुंगुर जोंस्रां ब्रह्म एबा फैलाजे बरगयारी बिथाङा। 2008 आहमेदाबाद केसआव गासै सा 38खौ फासिनि साजा फोसावबाय आरो सा 11खौ जिउ जोबजासे जोबथेसालियाव थानायनि साजा फोसावबाय गुजरातनि स्पेसियेल कर्टआ। 2008 आहमेदाबाद सिरियेल बम्ब ब्लास्ट केसआव गिबिसिनै दायनिगिरिखौ हमनायनि 13 बोसोरनि उनाव बे साजाखौ गुजरातनि स्पेसियेल कर्टआ फोसावदों। 2008नि 26 जुलाइआव गुजरातनि आहमेदाबादाव 70 मिनिटनि गेजेरावनो मोन 19 बम्ब बेरदोंमोन, जायजों उदखारिफोरनि मोनसेनि उनाव मोनसे बम्ब बेरहोनायाव सा 52 सुबुंनि जिउ खहा जादोंमोन आरो सा 200निबो गोबाङा जोखोम जादोंमोन। उदखारिफोरा देहा फाहामसालिखौ थांखिनानैनो सिरियेल बम्ब ब्लास्टखौ खालामदोंमोन, जेराव गासै सा 52 सुबुंनि जिउ खहा जानायनि मादाव आहमेदाबाद सिभिल हस्पिटालावनो सा 37नि जिउ खहा जादोंमोन। रायखांनो गोनांदि मोनसेनि उनाव मोनसे बम्ब बेरहोनाय जाथायजों जोखोम जानाय सुबुंफोरखौ फाहामथायनि थाखाय आहमेदाबाद सिभिल हस्पिटालाव थिसननाय जादोंमोन, जेराव जोखोम जानाय सुबुंफोरखौ जिउ रैखाथि होनो थाखाय माखासे सुबुंफोरा देहा फाहामसालियाव थै दान होनो फैदोंमोन। बेयावनो आहमेदाबाद सिभिल हस्पिटालाव बम्ब बेरदों, जायजों सा 37नि जिउ खहा जादोंमोन। गवालपारा जिल्लानि दुधनैआव गिख्रंथाव लामानि जाब्रबथाय। बे जाब्रबथायजों आसाम राइफलनि जवान बाबुल बर्मन बिथांनि जायगायावनो जिउ खहा आरो बिथांजों लोगोसे दुधनैनि अतुल राय मुंनि सुबुङाबो जायगायावनो जिउ खहा जादों। बिथांमोनहा साखा खबब्रै गारिजों गुवाहाटी एयारपर्टनिफ्राय न'फारसे फैगासिनो दंमोन। बेयावनो दुधनै मोननायनि सिगां सिगां लामायाव दोनथ'नाय ट्राकखौ खुवा खुनायनि थाखाय नुयियाव ट्राकआव सौख्रांदों, जायजों अतुल रय आरो आसाम राइफलनि जवान बाबुल बर्मनआ जायगायावनो जिउ खहा जादों। बे गिख्रंथाव जाथाया गवालपारा जिल्लानि दुधनैनि 31 नं राजा लामायावनो जादों। जाथायनिफ्राय जिउ रैखा मोननो हानाय सासे सुबुङा फोरमायथिनाय बायदिब्ला ट्राकआव बेकलाइटबो नुनो मोननाय जायाखै आरो इन्डिकेटरबो गैयामोन, जायनि थाखाय बे जाथाया जानो मोन्दों होननानै फोरमायथिदों। दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअ'जों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।